तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय बे भिडिअआ आंनिनो आरोना भिडिअखौ हेगारनो गोनां जादों आरोना मानो होनबाथाय हेगारा सानदोंमोन आं बिराद दुखु मोनदों आरोना भिडिअखौ नायनानै आरो जिबायदि माने बे भिडिअआ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै भिडिअ क्लिपखौ बिस्रा बिमा फिसा दिनजासे फैसा फास' लांखानाय दङ मोनला ओइ हाजिराफ्रा जोंहा बाखिजोबसो गासिबो फैसा गैया आं बेसे खस्थ' बानायफैदों बुंबाय नालाय फैसा बालायलायनानै खोथिया फुलायलायबावदोंसो आङो अरनानै फैसा दाख्लै 5 थाखा हरनाया फैसा बायदिया बिमा फिसा सानैजों फुनाया नोंथांमोना नुखाबाय दा भिडिअखौ माबोरै भिडिअ क्लिपआ मा खालामनो सानदों आरो मा सानदों मानि थाखाय बेफोरबायदि खालामगासिनो आं जेबो हमनानो मोनदिया फिसिनो लांगोन होननानै आंनि बिहावा आरो आंनि हिन्जावखौ बुंदां दा आंनि गथ'खौ आंनिफ्राय सेनानै लांबाय जेबो नङा दे मोजाङै लाखिहैबानो जायो दा नोंसोरो आंनि गथ'खौ लांनानै आलाय सिलाय खालामगासिनो नोंसोरो बिराद आलाय सिलाय खालामदों नोंसोर आंनि गथ'खौ लांनानै फिसिनो हायामोनबा मानो लांनायमोन इमान दुब्लि बारियाव अखा मिथिया सान्दुं मिथिया आंनि फिसाखौ लांनानै दा मा खोथिया फुहैगासिनो मा देखायनो सानदों आरो मा खिन्थिनो सानदों देखायफ्लादों दिनैसिम आंनि गथ'आ बोसोरसेयानो जायाखै जिरायनोनो रोङाखै मोजाङै मिनिनोनो रोङाखै ना थाबायनो रोंदों ना मानबायनो रोंदों आंनि फिसाया नोंसोर लांनानै इमान आलाय सिलाय खालामगासिनो मा दरकार नांदों दे खोन्थालाय गथ'खौ बामनानै खोथिया फुहैनो ना मोनजायाखै ना मोनलोङाखै बेनि थाखायसो न'आव थांदोंमोन नामा नोङो बिदि आलाय सिलाय खालामनो थांदोंमोन आंनि फिसाखौ माने बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनोसो माने लाना थांदोंमोन आरोना बिदि माने देखायदों आरोना बेफोरबायदि मावो होननानै हौवा गारनायनि उनाव बेफोरबायदि मावनानै देखायनोसै बेफोरबायदि देखायबाथाय सोरबा गामिनि मानसिफ्रा अनगोन बे नङा बे रं 100% रं सान्दुं मिथिया अखा मिथिया आंनि गथ'खौ लांनाय इमान आलाय सिलाय खालामगासिनो बिखुंनाव बाना इना दा मोदोमा इमानबो गोरा जायाखै मिथिबाय बेफोरबायदि बानानै फोथार बारियाव खोथिया फुयैनो माइ गायनो लेवार बागोन एम्फौ एनला अरगोन अखा मिथिया सान्दुं मिथिया आरो मोदोमा इमान गोरलै सान्दुं दुंनाय समाव बेसे मोदोमा खामगोन गथ' गोरलैनाव मिथिगा नों बिमा जाना मिथिया नों बिमा नङासो रायखसो नोङो मा दरकार नांदों खोन्थालाय जेनेबा जानो हाबाय दे रायजोनि खामानि जाबाय बा रायजोनि खामानिबाथाय बिहाव आरो बिखुनजोआ थांमोन गथ' बामग्रा सोरबा सासेनो होनानै नोङो खोथियाखौ फुमोनलाय गथ'खौ बानानै मानो खोथिया फुनाय मानो सानदों बुथारसिगोन नोंसोर आंनि फिसाखौ आरो धमकि नङा वार्निं आंनि फिसाया जुदि माबा मोनसे जानाङोबा रावबो गनाय नङा खिन्थु आं दानथारजोबगोन आङो दासो मास मोनब्रैनि गथ'खौ लानानै बिखुङाव बानानै इमान आलाय सिलाय खालामगासिनो आरोना दोद माबोरै हिन्जाव नोङो गावनि गथ'नि फारसेनो अननाय गैया नोङो गावनि गथ'नि फारसेनो साननाय गैया इमान गोरलै दा मोदोमायना दा जेबो मिथिया नै अखाया मा सान्दुङा मा जेबो मिथिया आंनि फिसाया दा जुदि लोमजानाय माबा मोनसे जायोबा नों बिमा जानायसो साननाय गैयाना बिमानि महरा नों सासे रायखसमा अननाय गैया नोंनाव देखायदों आरोना इयो बेफोरबायदि देखायदों आरोना बिखा खामथों माबा खामथों होननानै देखायदों आरोना जिबायदि आलाय सिलाय खालामगासिनो दा आंनि फिसाखौ मा कसम इयो थानाय समाव माला नों माइ गायफेरनाय माला खोथिया फुफेरनाय बोसोरनै जासिगोन दिनैसिम माथो नोंलाय माला माइ गायफेरनाय माला खोथिया फुनायलै नोङो ओजा थाना देखायगासिनो दे नोङो इनो जाबाय नोंनि बिफाया अनग्राया नोंखौ गथ'खौ बामनानै माबा फोथार बारियाव थांनो होनाय इनो नोंनि बिफा मोजाङा इनो माथो आलो गोजोनै थाहैगौमोन आरो मोजाङै लाखिगौमोन होननाया बिहावा बेनो जाबाय मा बिहाव बिखुनजोखौ बुंखादों आङो डाइरेक्ट आंनि फिसाया जुदि माबा मोनसे जानांगौबा गवा नोंसोर रावबो जिबायदि नोंसोर आलाय सिलाय खालामदों इमान अनोमोनबा नों फिसाजोखौ इमान अनोमोनबा फिसौखौ इमान अनोमोनबा मानो फोथार बारियाव खोथिया फुनो थिनखो
गथ' बामनानै मानो फोथार बारियाव थिनहरखो नोंसोर मानो थांनो हादिया मा जाहोननि थाखाय नोंसोर मानसि नङालै हेवानसो नोंसोरो राक्षस जेबो गैया नोंसोरनि मेलेमाव आरो आं डाइरेक्ट बुंखादो आंनि फिसाया माबा मोनसे जानांगौबा रावबो गवा ना हिनजाव गगोन ना बिहाव बिखुनजो गगोन रावबो गनाय नङा इमान असभ्य इमान गथ' गोरलैखौ लानानै माबोरै फोथाराव थांथारनो हाखो नोंबो माबोरै बिमालै धोद गावनि फिसाखौ अननाय गैया माबोरै बिमा नोङो अननाय गैमारालै नोंखौ रावबो हाजिरा मावनो थांनो थिनाखै नोंखौ न'आव थांनानै आङो खोथिया फुहैथां होननानै माबा हैथां होननानै थिनहराखै आं नों गोसो बायदि थांदों ओमफ्राय गोसो बायदि थांनानै नों गोसो बायदि आंनि फिसाखौ आलाय सिलाय खालामगासिनो दा नोङो हिनजावनि महरानो नङा नों सासे नागिनसो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानला आरोना फेमिलिनि मेटारनि सोमोन्दै माने आं माने रायज्लायगोन सानानो आरोना होमबाबो रायज्लायनो गोनां जायो मानो होनोबाथाय बेफोरबायदि उनाव रावबो दा खालामलै प्लिज आं बुंदो मानो थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ उनाव बुंगोन जेबो प्रुफ थानाय नङा ना दा प्रुफ खिन्थिनो ओंखायनोथ' आं थिनहरदोंमोन नामा आंनि हिनजावखौ थिनहराखैमोन आं बिहाव लांफैना बुंदोंमोन नामा लांफैबो होनना बुङाखै गावसोरनि गोसो बायदि थांदो गावनि गोसो बायदि लांफैदो ओमफ्राय दा मा आंनि फिसा आलाय सिलाय खालामगासिनो बेनि थाखायनो भिडिअ बानायनो गोनां जादों स' लोगोफोर बे भिडिअखौ जिमान हायो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरोना बेसिमल' रिकुवेस्ट जाहाथे गासिबो बे भिडिअखौ नायो माबोरै बिसानि सभाबा सरित्रआ माबोरै लाना थांनानै माबोरै खालामगासिनो गासिबो नुजोबथों बयबो मिथिथों माबोरै सभाब थ' थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय आरो भिडिअखौ जिमान हायो शेयार खालामना होबानो जाबाय